हेलो गाइस मैन आंनि गोदान मोनसे भिडिअखौबो बरायनाय थाबाय थ' बयनिसिमबो गुड इभिनिं बेलासि समावसो आं इन्ट्र' होबाय आरोना गाइस मैन दहाय एसे होआसै आङो आरोना थांनानै डाइरेक्ट हाखु एसे जानायखाय दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्टिं बा जोबजासे नायलांदोलाय गाइस मैन थ' लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लांदो आरोना भिडिअआ जोबजासे नायलांबा मिथिखागोन आरोना भिडिअआव आं मानि सायाव लाबोदों थ' भिडिअखौ जोबजासे नायलांदो बारा गोबाव खालामासै भिडिअखौ स्टार्ट खालामसै गाइस मैन नायलांदो दायो जों सहैबाय बनरगाव मा फिल्ड होनो बेखौ मिथिला आङो गाइस मैन नायलांबाय थादो कसारी इउएन एकाडेमि क'क्राझारनिफ्राय बिथाङा गासै नम्बर मोननो हादों 557 आरो जौखोन्दो हिसाबै 92.83 जौखोन्दो लानानै बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव सेथि मासि आवग्रिनो हादों। दा बे समाव प्रियंका कसारी बिनानावखौ हांख्रायहरबाय लोगोसे बिथांनि दिथागिरि मानगोनां बिथांमोनखौ जौस्राङाव दा बे साइटेसनखौ आं हरनो थाखाय गिबियावनो खावलायनो सानदों। बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सारखौ मिरसोरां नार्जारी गुरुदेव कालीचरण ब्रह्म जिके एकाडेमि दतमानिफ्राय बिथाङा पास जानो हादों नैथि मासि आवग्रिनो हादों। बिनानावानो जाहैबाय प्रियंका कसारी जिल्लानि सिङाव सेथि मासि आवग्रिनो हानाय टप 10 से नम्बर गासै नम्बर 557 जौखोन्दो हिसाबै 92.83 बे मानबिलाइखौ गथायनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर आफादगिरि सारखौ गुरै खावलायबाय आरो नैथि मासि आवग्रिनो हादों मिरसोरां नार्जारी जिकेबि एकाडेमि दतमानिफ्राय गासै बिथाङा नाम्बार मोननो हादों 534 89% आरो थामथि मासियाव आवग्रिनो हादों दनजेले कुइन बरगयारी जोंमा गथ' फरायसालि पाटगावनिफ्राय बिथाङा 533 नम्बर लानो हादों जौखोन्दो हिसाबै 89.5 बिथाङा मोननानै 3 पजिशन मोननो हादों। मानबिलाइजों लोगोसे डिक्शनारि आरो बुके बेजों फरायनाय जादों। मानबिलाइखौ हरनायनि थाखाय सारनिसिम जोबोद साबायखर जासिबाय। दा बे समाव खावलायनो सानदों मिरसोरां नार्जारी गुरुदेव कालीचरण ब्रह्म दतमानिफ्राय बिथाङा नैथि मासि आवग्रिनो हानाय आरो बिथांनि दिथागिरि मानगोनां बिथांमोनखौ सिगां फारसे फैनो थाखाय खावलायबाय आरो बे मानबिलाइखौ हरगोन जोंना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी सारखौ गुरै खावलायबाय मानबिलाइखौ हरनो थाखाय। थामथि मासियाव मोननो हादों जोंना दनजेले कुइन बरगयारी मानबिलाइजों लोगोसे डिक्शनारि आरो बुके बिथांमोननो जोङो गथायनाय जादों। बे समाव खावलायनो सानदों थामथि मासि आवग्रिनो हानाय दनजेले कुइन बरगयारी जोंमा गथ' फरायसालिनि बिथाङा गासै नम्बर 533 जौखोन्दो हिसाबै 88.5 जौखोन्दो लाना उथ्रिसार जानो हादों। बे समाव खावलायनो सानदों क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरों डक्टर डिमासा दैमां मुसाहारि सारखौ गुरै खावलायबाय मानबिलाइ गथायनो थाखाय। ब्रैथि मासियाव
दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' मानगोनां बिथां बिटिआरनिनो मानाव गेदेर CEM मुस्रि प्रमद बर' सार जोङो जौगाहोनांगौआ जोंनि बयनिबो बिबान आरो बेखायनो जोंनि जेनेरेसना नोंसोरनो आरो फरायसा फरायसुलि इयुन जोलैखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा आरो कमप्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया आरो बे थांखिखौनो लानानै दिनै भारत सरकारा भारत राष्ट्र शिक्षा नीति नेशनेल एजुकेशन पलिसिनि गेजेरजों बिमा रावजों बिमानि गावनि मिडियामनि गेजेरजों बेस्ट अफ द बेस्ट सोलोंथाइ लानायनि थाखाय दिनै भारत सरकारा आथिखालनि सरकारा खामानि मावगासिनो मेडिकेल एजुकेशनानो जा इन्जिनियारिं एजुकेशनानो जा हायार स्टाडिसनि जेसेबां दङ कलेज इउनिभार्सिटियाव मादार टांजों एसामिस मिडियामानो जा बर' मिडियामानो जा बबेबा माने हिन्दी मिडियामानो जा सोलोंथाइ लानायनि थाखाय दिनै भारत राष्ट्रआ दिनै खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो मानगोनां नोंथांमोन दिनै मोनसे दिगा जाबाय मिडियाम बर' हारि बर' राव बेखौ फोथांनानै लाखिनांगौ 90 सिदुलाव बर' रावा मोनहैबाय क्लास 10 सिम बर' मिडियामा दङमोन दिनै क्लास 11 नि आनजाद लिरबाय फैगोन बोसोराव क्लास 12 हायर सेकेन्डारि फाइनालखौ बर' मिडियामाव लिरनो मोननायनि खाबुआ गेवलांबाय आरो बिनि थाखाय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद गासै बर' माहारियानो खामानि मावदों बे जोंनि थाखाय देरगासारनाय बर' रावा दिनै आसामनि लोगो सरकारि राव आरो बे बिथिंजोंबो दिनै जोङो खामानि मावगासिनो बे जाबाय मिडियाम बे जाबाय जोंनि जातीयताबाद जोंनि नेशनेलिस्ट फिलिंस आरो मोनसे जाबाय गावनि मिडियामाव फरायनानै गावनि मिडियामजोंनो गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानानै गावखौ सुबुं धोन बानायनानै बर' मिडियामजों दिनै सानथ्र'हायै डाक्टार इन्जिनियार बर' मिडियामजों फरायनानै आरो बर' अपसनेल आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनाव इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसनाव IAS IPS सिभिल सार्भिसनि आनजादाव दिनै क्वालिफाइ जानानै दिनै गिदिर मासियाव सहैनो हानाया बे बर' मिडियामनि देरसिन क्रेडिट होननानै आं बुंनो सानो आरो बे बर' मिडियामनि जयगारखौ लानानै बयबो आखाइ खबनानै होनो थाखाय आं खावलायबाय बाहागो लानाय नोंथांमोनखौ खारन दिनै जुदि माराठी मिडियाम बेंगलि मिडियाम गुजराती मिडियामा जि जायगायाव सहैदों जोंबो बर' मिडियामा बे एखे जायगायावनो थांनो थाखाय दिनै खामानि मावगासिनो दङ मिडियामा फेक्टर नङा फरायसा फरायसुलि नोंथांमोन जों बुंदों बर' मिडियामाव फरायनानै मोजाङै इंराजि राव रायलायनाय मोजाङै बुंनो हानाय मोजाङै लिरनो हानाय मोजाङै ग्रामार सेन्टेन्स स्ट्राक्चार टेन्सनिफ्राय लानानै जेसेबां दङ इंराजिखौ जोङो मोजाङै गोसो बादियै जोङो गावनि कन्ट्रल आरो डमिनेन्स खालामनो हानाय केपासिटिखौ बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्रा दिनै जि स्कुलाव फराया मानो एमइ स्कुलाव हाइ स्कुलाव आराम्भनिफ्रायनो दिनै सोलोंनानै बे कन्ट्रल आरो कब्जाखौ दिनै खालामनो हादों आं नायदों गुबुन मिडियामनि फरायसा बिथांमोनखौ फरायसुलि बिथांमोनखौ बिथांमोननि रुजुनायाव बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्रा हिन्दीयाव जा इंराजियाव जा बांसिन मोजाङै कामान दङ मोजाङै बुंनो आरो लिरनो हायो दा बेखायनो बर' मिडियाम फरायनानै साख्रि मोननाय नङा बर' मिडियाम फरायनानै डाक्टार इन्जिनियार जानाय नङा सिभिल सार्भेन्ट जानाय नङा मोजां मानसि जानाय नङा इंराजि मिडियाम असमिया मिडियाम फरायबाल' जानो हायो बेबायदि कुनु कनसेप्ट गैया आरो जायनि थाखाय भारत राष्ट्रआ गावनि बिमानि रावजों फरायनायनि थाखाय दिनै स्कप लागासिनो स्कप होनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै फरायसुला फरायसुलि नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि मटिभेसननि थाखाय नोंथांमोननि गासै बिथिंनि जौगानायनि थाखाय दिनै बे फोथारावनो 2011 सनाव आब्दुल कालाम बिथांखौ लाबोदोंमोन आरो जाय मिसाइल मेन होननानै जायखौ मिथियो जाय बयनिबो गावनि आंगो भारतनि भारत राष्ट्रपति होननानै मिथियो बिथांखौ बे थावनियाव लाबोनानै 50,000 फरायसा फरायसुलिया बेयाव बाहागो लादों आरो बै समाव क्लास 9 आरो 10 आव फरायनाय स्टुडेन्टफ्रा आब्दुल कालामखौ कुइसन खालामदोंमोन जे जों मारै फरायनांगौ बोरै फरायनांगौ आरो बबे लामाजों थांनांगौ जोंनि थांखिया मा जानांगौ आरो आब्दुल कालाम बिथाङा बुंदोंमोन सासे फरायसानि सासे फरायसुलिनि बे समाव बिथांमोननि गुबै थांखिया जाबाय फरायनाय आरो गियान आरजिनाय
बिनि अनगायै आरो गुबुन बाथ्रा साननायनि खोथा गैया फरायनाय आरो गियान आरजिनाय आरो बिथाङा बुंदोंमोन जेरैबायदि अख्राङाव अखा हायोब्ला दाउफोरा दंफां सिङाव हाबनानै थायो बबेबा दालायाव बबेबा बिफांनि सायाव नाथाय इगोला जाय इगोला अखाखौ नेवसिनानै अख्रांजों बिरो थारमाने जोंनि फरायसा फरायसुलिया दै दाहारनि उल्थायै सौसिनानै जुजिनानै खस्थ' खालामनानै आरो गावनि डिटारमिनेसन आरो कनसेन्ट्रेसन नाजानायनि गेजेरजों हार्ड वार्क आरो हार्ड लेबारनि गेजेरजों गावनि सोलोंथाइखौ लानायनि गेजेरजों मोजां सुबुं दानायनि जि थांखि बेखौ मजबुत खालामनांगौ बे बाथ्राखौनो आब्दुल कालामा बुंदोंमोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जों बयबो मिथिगौ थ्री इडियटनि सिनेमाखौ आरो बे थ्री इडियटआव जायनि स्ट'रि आरो जायनि बेकग्राउन्डखौ लानानै सिनेमा बानायनाय जादों बे मानसिया बे सुबुङा बे गेदेमा व्यक्तिया जोंजोंनो दिनै हाबा मावगासिनो दङ आरो लादाखनि बिथांमोननि सिक्स सिडुल जोंनि बादि बिटिआर बिटिसि बायदि दथि फारिलाइनि दाबिखौ लानानै आन्दलन खालामबाय थादों सनाम वांचुक आरो बिथांनि मुङाव दिनै थ्री इडियटखौ बानायनाय जादों।